जय हिंद सानैखौबो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन समायदोंना समायाखै समायब्रा मानो समाय बिलाय दाम खमिसो मानसिफोरा कटबो बायनो फैसा गैया लंपेन्टबो बायनो जुथाबो बायनो गामसा नामा दाम खमि फाग्ला नालाय आर'नाइ 300 नि गस्ला 100 नि गामसा 180 नि सांनि टटेल 500 नि साननै इयो माबा 300 ओमफ्राय इयो 120 टाका ओमफ्राय 180 टाका 100 420 500 600 नि 600 नि लखासेयाव 600 नि बोरै इउज खालामदों जों दा मालाय कट मोनसेयावनो 3000 नि गानो 4000 5000 है सावगान बयो लंपेन्टआबो सानि गस्लाया 1200 गोजा आरो कट जों हालिना नमस्कार बोरै नुदों जियान जा जोंखौ बोरै नुदों बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर बोरै नुदों आदाखौ माबायदि नुदों हा जोंखौ माबायदि नुदों जोंनो बेखौसो नांगौ गाज्रि नुदों मोजां नुदों बेफोरबायदिनो जानांगौ जोंनो बेखौसो नांगौ औ टिटेनायखौ बुंमोन दा इसोरो लिन्थि टिटेबेखौ जा